खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बिग ब्रेकिं रादाब होनो सानदों नोंथांनो खालि 3 दानल' रेहाय होबाय हिमन्त बिश्व शर्मा सरकारा जाय सुबुंफोरा डायालाइसिसनि थाखाय फाहामथाय बैसोर सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब आयुष्मान कार्डनि सायाव फोसावबाय सरकारा गिदिर रादाब जाय सुबुंफोरा डायालाइसिसनि थाखाय आयुष्माननि गेजेरजों बेसेन होनाङा जासे फाहामथाय लागासिनो दं बे बिथांमोना खालि 3 दानसिमल' बेसेन नाङै फाहामथाय लानो हासिगोन मानोना फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय आयुष्मान कार्डनि गेजेरजों नोंथाङा डायालाइसिसनि थाखाय बेसेन नाङै फाहामथायनि सुबिदा मोननाय नंलिया बे समनि गिदिर रादाब होनो आवगायबाय नंगौ रायजोआव आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोनांथार रादाब लानानै फैबाय आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोनांथार रादाब फोसावबाय हिमन्त बिश्व शर्मा सरकारा बे समाव गोनांथार रादाब फोसावगासिनो दं दि फैगौ 3 दानसिमल' रेहाय मोनबाय बेरामि सुबुंफोरा खालि 3 दानसिमल' रेहाय होबाय आयुष्मान कार्डनि गेजेरजों डायालाइसिसनि थाखाय बेसेन नाङै फाहामथायनि सुबिदा हिमन्त बिश्व शर्मा सरकारा 30 सेप्तेम्बरसिमल' बेसेन नाङालासे डायालाइसिस सिबिथाय होनाय जासिगोन आयुष्मान कार्डनि गेजेरजों बे समनि गिदिर फोसावथाय हादरसा सरकारि फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय प्राइभेट एबा गावारि देहा फाहामसालियाव डायालाइसिस खालामोब्ला नोंथाङा होनांगोन रां एबा धोन आयुष्मान कार्डनि सायाव फोसावबाय सरकारा गिदिर रादाब जाय सुबुंफोरा डायालाइसिसनि थाखाय आयुष्माननि गेजेरजों बेसेन होनाङा जासे फाहामथाय लागासिनो दं बे बिथांमोना खालि 3 दानसिमल' बेसेन नाङै फाहामथाय लानो हासिगोन मानोना फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय आयुष्मान कार्डनि गेजेरजों नोंथाङा डायालाइसिसनि थाखाय बेसेन नाङै फाहामथायनि सुबिदा मोननाय नंलिया बे समनि गिदिर रादाब होनो आवगायबाय नंगौ रायजोआव आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोनांथार रादाब लानानै फैबाय आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोनांथार रादाब फोसावबाय हिमन्त बिश्व शर्मा सरकारा बे समाव गोनांथार रादाब फोसावगासिनो दं दि फैगौ 3 दानसिमल' रेहाय मोनबाय बेरामि सुबुंफोरा खालि 3 दानसिमल' रेहाय होबाय आयुष्मान कार्डनि गेजेरजों डायालाइसिसनि थाखाय बेसेन नाङै फाहामथायनि सुबिदा हिमन्त बिश्व शर्मा सरकारा 30 सेप्तेम्बरसिमल' बेसेन नाङालासे डायालाइसिस सिबिथाय होनाय जासिगोन आयुष्मान कार्डनि गेजेरजों बे समनि गिदिर फोसावथाय हादरसा सरकारि फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय प्राइभेट एबा गावारि देहा फाहामसालियाव डायालाइसिस खालामोब्ला नोंथाङा होनांगोन रां एबा धोन आयुष्मान कार्डनि सायाव फोसावबाय सरकारा गिदिर रादाब जाय सुबुंफोरा डायालाइसिसनि थाखाय आयुष्माननि गेजेरजों बेसेन होनाङा जासे फाहामथाय लागासिनो दं बे बिथांमोना खालि 3 दानसिमल' बेसेन नाङै फाहामथाय लानो हासिगोन मानोना फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय आयुष्मान कार्डनि गेजेरजों नोंथाङा डायालाइसिसनि थाखाय बेसेन नाङै फाहामथायनि सुबिदा मोननाय नंलिया बे समनि गिदिर रादाब होनो आवगायबाय नंगौ रायजोआव आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोनांथार रादाब लानानै फैबाय आयुष्मान कार्डनि सायाव मोनसे गोनांथार रादाब फोसावबाय हिमन्त बिश्व शर्मा सरकारा बे समाव गोनांथार रादाब फोसावगासिनो दं दि फैगौ 3 दानसिमल' रेहाय मोनबाय बेरामि सुबुंफोरा खालि 3 दानसिमल' रेहाय होबाय आयुष्मान कार्डनि गेजेरजों डायालाइसिसनि थाखाय बेसेन नाङै फाहामथायनि सुबिदा हिमन्त बिश्व शर्मा सरकारा 30 सेप्तेम्बरसिमल' बेसेन नाङालासे डायालाइसिस सिबिथाय होनाय जासिगोन आयुष्मान कार्डनि गेजेरजों बे समनि गिदिर फोसावथाय हादरसा सरकारि फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय प्राइभेट एबा गावारि देहा फाहामसालियाव डायालाइसिस खालामोब्ला नोंथाङा होनांगोन रां एबा धोन खालि 3 दानसिमल' रेहाय होबाय सरकारा फारसेथिं सरकारनि गोजोननाय आरो गुबुन फारसेथिं बेरामिफोरनि गाबख्रावनाय रायजोआव दायो सोलिगासिनो दं आयुष्मान कार्डनि गेजेरजों डायालाइसिसनि सिबिथाय नाथाय फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय नोंथाङा होनांगोन रां आयुष्मान कार्डनि सायाव फोसावबाय सरकारा गिदिर रादाब 30 सेप्तेम्बरसिमल' बेसेन नाङालासे डायालाइसिस सिबिथाय होनाय जासिगोन आयुष्मान कार्डनि गेजेरजों